guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने जोङो दिफान मोननियावहाय दिनै चिकेन डे जाबायानो आरो माने मैया जों थाङाखिसै माने थानायनि जेबो प्लेनानो गैयामोन ओमफ्राय हगारनो होनबा बार्थडे गैला ओमफ्राय बार्थडेनि दिनावहाय लोगोखौहाय दुखु होनो बानानै जोंबो थाङाखिसै आरो ओमफ्राय दायो नै जोङो फुङावनो दुगैनो फैदो आरो दैयावहाय इसिना खाथियाव दै दङ नै जा सानदों आयौ मा दं नै दिफाननि हाबानि लोगोफोर ओमफ्राय हिन्जावफोर सिख्लाफोर दुगैगासिनो ओमफ्राय खिथाथ'ला आरोना एसे माबा जायोना मा जायोमोनलाय मान सनमान गैयि जायो दैया एसे गोथौआनो आरो स' गाइस दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दा भिडिअ स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय खिथानाया आंबो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय फुङावनो ओरैसो बोहैलांनांगौ मिथिबाय ना ओरैसो थाङो उल्थासो मानो उल्था बोहैयो दैया उल्थासो बिसोरनिया नङा बे दैया ओरैनिफ्रायसो फैनांगौ ओरैनिफ्रायसो थांनाय नालाय दैया ओरैजायसो थांनाय नै दैया ओरैजायसो थांनाय जानांगौ आरो दैयानिफ्राय फैनाय जानांगौ ओमफ्राय दैया बिसिना ओरैजायसो थाङो उल्था आरो उल्था ब्लाउसआ दे दुगैग्रोसै होनबा गाइस जोङो ना देसुं ना मोनबावगोनसो दां नै अमाया मानसि बायदिथ' जाथारदोंलै स' गाइस दायो दुगैखांबाय होयो होग्रो दे दसे आं जाखांनानै होगोन दसे नै आंना हांखोफोर जाबाय दैया दुगैनाया ओमफ्राय न' दुगैफैफिनखादोंमोन होनबाबो मारै जाखोथाय दायो ओंखाम जानो लांबाय जोङो ओमफ्राय आं दाब्ले महर जाला सिन्देल सोनोसैलां दिफान आं खुबाय थाला ओमफ्राय दायो ओंखाम जाग्रोसै ओमफ्राय बिनि उनाव थांसै आरो गारि लेंहरगोन आयौ एसे आंबो क्रिम गोनांखौ जागोन आं नोंनो जादो आं माबायदि नालाय जागासिनो ओंखाम सिख्लाफोर दायो होनबा जागासिनो माखासेफ्रा खुरगासिनो थाइजौसो जागासिनो सिलिगुरियाव थांबा जानाय दालिखौ गोसोखांलाय आइसो नावजाब जालायखायोलै बाला संख्रि नांगौनि नैबे आं लोंनाय दैया जोंना हायथुरिया जागासिनो हायथुरिखौहाय सोरबा फसायदों होनदोंमोन दै ओमफ्राय हायथुरिनि नामानो जाहैबाय मोनाबिलि आरो सोंबाय थादोंमोन बहरानो about हायथुरिस ए मा होननो नागिरामोनथाय आं बे जादो सेंग्राफ्रा बेखौ फावदुर होननानै नाम दोनदोंमोन आरो ओमफ्राय आं दोननाय हायथुरि नै दायो जासै संख्रि नांगौमोनलै आं एदिबान नैबो एसे हरलाय दादा नुथारो आं जेनेबा नै आं होनो नोंसोर जबखौ बिदि दोनबाय आं दैखौ माजों लुना लागोन बै दैफोर लुजोलै गावलाय सिलि मोनसे दंबावोमोन ना सेफेललायनो माबा नांगौ नोंसिनावलाय नै थाइजौ गैया दिफान नों थाइजौ आयौ रे मा नैलाय मोननै दंमोन आं जाखांबाय जादो आरो बै दंबावोसो ओंखामजों जाजाया आइसक्रिमालाय माबासोबां आसो आइसक्रिमा बिदि गाबै दाना
So guys dayo थांनो ओंखारबाय नैबे दिफानि बेगखौ लाथ'बाय हा दा बिबुन हाबलांगोन आरो थांसै ससे थाबायनांसिगोन आरो जोङो नुवाखै आं गोथाङा पार्पल कालारनि गलाब कालारनि दख'ना मादै मोनाबो गैथ'लामोन ओमफ्राय दायो थांबाय जोङो आजायाबो स्कुलावसो थांदों नानियाबो स्कुलावसो थांदों मा जिराद मोनहैयाला गय सफारिया माबाया गय बिगुरा थाबायलांगासिनो दखानसिम थाबायलांनांगोन जोङो गारि मोना नालाय मा बिगोन नालाय पार्सेल दा जोंना जोमग्राया पार्सेल किसा गारि नेदों नै रावबो नुसुखायालै बेयाव गारि नेनानै मा जागोन नै लोगोफ्रा ओरैबो दं नै आयो दख'ना मैला नांजोबलाय आयो होद नांजोबथोंसै आंथ' मिथिला नायसै बेसे गोबावजों फैयो गारि मोनबाय दासो फाइनालि एकबार जालालै आंहा गरमा Wah, udah view ini nudang. Sebenarnya mana beli mana ada. Tang di mana kau lain nak ada ni. Habis barang germu sama nunggu sini boleh. Ya milih. Galin. Ayo ang mani biku mama sansuman san mau dong gabri flang bang. Prini flang macam non harus na. Ilai, lika baca bisna budong ilai. Kalar alda lay bau bisna. Golap ni budong pai blue kalar ni. Dan kerbelang juli. Mutu tu nu kaya guna. Man ulam bagi denjang alda danjang alda lewa bestu. Dayi man pun bestu ramai besra sanjang thang gobayar man nafsna isi kejang na. Mai dari thangse. Kan dah dong. Last bazar ni shopping ni. Serang gila. Di kos mabuk sih besar ya mabuk. Pasti kos baik. Nah sini dulu sekarang sama ni biasa ambil. Sini mancra sebab mencari man hawa sini beriko. Ini sekian ni. Yang mana ni macam. Dia sudah kan ni. Oh boleh sana. So guys, tayo yang mana no thang dah baik asner board kesan tapi ni. Jadi board kesan fikir kau yang ada. Board kesan lama tu bawa. Kami mandi partner kau ada sini ya. Jadi tapi langgar sini angkanya tapi ni semang mobil naik bayi mana. So apa nak buat homemade ada. Mobil ku sana lah bayi ampai tadi. Isi par nang sabdeng ada. Par angkanya satu homeless ya. Berat disturb sebenarnya satu aku. Tapi mana ni lagi macam ni bah. Salah.